खिबि थाना नोङो गोदाव सोरावनो थां होनानै सिंग्रि मोनदों सयथिनोबो गास नुवाखै बेसेंखिनिखौ जाजोब्बाय हिनजावा रायख'वा बुङाखै सना बुङाखै बा केमेरानि खिथुनाव दोङो हरसिगौमोन सयथिनोबो माजों हरगौमोन सानदों बुंलासै आं नामफोरखौ बेनिफ्राय आं नै बेसेंखिनिखौ आं जानोसै बेसेंखिनिखौ हिनजावा जानानै फैजोब्बाय आंनो नुवाखै मासांल' दिनखौ आधा केजिमोन बादामा फवासे दांखाजोबो फवासे बादाम जानाया हादारन नामा गाइस हादारन नङा नंगौ नङा स' गाइसफोर वेलकाम आंनि भिडिअ वेलकाम हाट बेकग्राउन्डफोराव माबाफोर नुदों नामाब्रा बेलेग जिफोर थायोलै बेनिफ्राय गाइसफोर थाम्बनेलावथ' नुदों नुनाया खिन्थु नंमारगौ गाइसफोर मोनगोन मोननाया थारमाने आङो आं मोनसे बाथ्रा बुंग्रोनो नागिरदों गाइसफोर मा होननानै बुङोलायो आंहा चेनेला एकदम माने मा होनना बुङोलायो 1000 साबस्क्राइबार जाबायानोमोन होनदों आरोना बेनिफ्राय मोनसे प्रब्लेम जाबाय आंहा चेनेलाव मा होननानै बुङोलायो खेबसेयावनो 600 बेसेबांबा आंहा साबस्क्राइबार खमायबाय गाइस मानो खमायखो पात्ता गैया माने 10तासो भिडिअ आं डिलेट खालामबाय माने रिमुभ खालामबाय आं चेनेलनिफ्राय ओरैबायदि कपिराइटबो नांदोंमोन ओमफ्राय चेनेलाव माने भिडिअखौनो आपल'ड होनो हायि बायदि जादोंमोन आरोना आङो ओमफ्राय खेबसेयावनो 600नि बारा माने साबस्क्राइबार रिमुभ जाबायमोन आंनि चेनेलनिफ्राय दुखुजोंनो भिडिअ सिडिअ होआखैमोन आङो बेनिफ्राय दायो होफिनबाय मा खालामनो गाइस बनायफिनदो गाइसफोर फटाफट 1000 साबस्क्राइबार बनायना होदो गाइसफोर जेब्ला 1000 साबस्क्राइबार जागोन ना आंनि चेनेलाव गिभवे होगोन आं गाइसफोर गिभवे मा होगोन फैसा होगोन गाइस फैसा होगोन गाइस खालाम फटाफट शेयार खालामनानै हो र' गाइसफोर बेसेबां फैसा होगोन आं बुंगासिनो बादाम जाग्रोनि संख्रिया बोरो गोदाव सोरावनो संख्रिखौ बेखिनियाव दोननांगोन एसे गोलैबायमोन सयथिनोबो जागौमोन नामा गाइस सोरबाफोर बादाम बेनिफ्राय र' बे भिडिअनि उनाव मोनसे एकदम स्पेसियेल ब्लग भिडिअ फैगासिनो गाइस एकदम अरुणाचल बर्डारनि गाबोन भिडिअ फैगासिनो नोंथांमोना नेनानै था ओमफ्राय सापर्ट खालामदो एसे मा खालामनो आरो नै गोरलैलांबायलै सयथिनोबो गरनैसो जानायावनो हेभि गोथावानो गाइस जागौमोन नामा नोंथ' खिफिदों गोदाव सोराव बादाम जानानै खिफिलागासिनो नुवाखै बेसेबांखिनिखौ जाजोबनानै सयथिनोबो आं बै रुमाव उन्दुहैगोन दिनै बेयाव उन्दुआं बेयाव गोदाव लासिं नङा नोङो फवासे बादाम जानानै खिफिखादों आं मिथिखायो न'आव हाबग्रा गेसाव दांखादोंब्रा गाइस एक्चुअलि बादाम जानांगौ गाइस मानो मिथिबायना बादाम जाब्ला स्किनफोरा एकदम मोजां नुवाखै आंनिया बिदिनो साफा जाबोहांदों ओइ बोराय नङा दासो 26 बोसोर जाहां जादों गाइस मा खोब जादों नामा आङो 40-50 बोसोर गोदाव सोरावनो हिनजावासो गोदोरसिन आंनि बेसेबां गोदोर सानदों गाइस बोसोरनैसो गोदोरदां ना ओइ आब' नङा गाइस जास्ट जकिं जास्ट थेमालि मा खालामनो गाइस इन्जय खालामनांगौ लाइफआव एसे इन्जय खालामनांगौलै गाइस एसे बुरायसा जाबाबो ना मा होनो बादामखौ दाम बारा जानो हाया माहामोनलाय आं बुंनाया बादामखौ जानांगौ मानो होनना बुङोब्ला स्किननि थाखाय बहुत प्रब्लेम स्किननि थाखाय बहुत हेल्पफुल जायो स्किनफ्रा एकदम माने एकदम दैलिक बादाम जाबाय थायोबा ना स्किना जागा जाबोयो आरोना सिगाङाव जायोमोन आं सेंग्रा टाइमाव ओरैबायदि जागामोन ना बेखौ नुनानै आंनिया हिन्जावा गोसोना फैदों आंनो हिन्जावखौ बिदि बादाम जानासो मोनदों आं गाइस आं माबायदि हिन्जाव मोनदों मिथिबायना बादाम जायो खावलाया जागा एकदम अरुणाचलनि बायदि ओइ माने काश्मिरी आपेलफोर बायदि जागा जागौमोन आंनिया खावलाया हिन्जाव गोसोथोनो हायबाय बेनिखायनो बादाम जा सेंग्राफोर बारा गोलाव खामा भिडिअखौ गाइसफोर गिभवे होगोन आङो गिभवे बे चेनेलाव आंनिया 1000 जाबाला
ओइ भिडिअ मोनसेयावनो मा 2 मिनिटावनो जानोबो हागौ फटाफट शेयार खालामनानै गिभ अवे होगोन आं मोननो हागौ सानैसो मानसि ओइ बेलेगा सासे गाहामनोल' गिभ अवे ओइ माबा रेन्डम कमेन्ट पिकआप खालामसिगोन ओमफ्राय मोनसे कमेन्ट नायजों बि मोनसे सासे मानसियाल'सो मोनो आं साथामसोनो होगोन गाइसफोर कमेन्ट खालाम मोजां मोजां कमेन्ट खालाम जोंनियाथ' आरो कमेन्टफोरा बारा जाखाया मोनगोन सिन्था खालामनाङा 100-200 नङा 1000 टाका होगोन बेसेबां 1000 होगोन आंसो मिथिगौ आरो बै समायाव कमेन्ट खालाम गाइस ओमफ्राय फटाफट गावसिला जोब बिनिफ्राय शेयार खालामनानै हो 1000 फटाफट जाथारनांगौ गाइसफोर होमबा दोनथ'नोसै नामा आंबो बादाम जानायखौ दोनथ'नोसै उन्दुलायनोसै बाय बाय गुड नाइट